सेम्स सुपार 50 मुं होनानै थांनाय बोसोराव प्रमद बर'नि नाजानायाव सुपार 50 मुंखौ प्रमद बर'नि नाजानायाव कचिं लानो थाखाय UPSC बे कचिंखौ दिल्लीयाव दैथायहरदोंमोन आरो थांनाय बोसोराव बे कचिंनि गेजेरजोंनो बे एग्जामखौबो होनो थाखाय 50 जननि खमबो जानो हागौ। प्रमद नैबे आंनि साखाथियाव थानाय सेम्स सुपार 50 थांनाय बोसोराव सुपार 50 मुंखौ दोननानै दिल्लीयाव कचिं लानो थाखाय प्रमद बर'आ UPSC सरकारनिफ्राय जेरैबायदि नाजानानै प्रमद बर'नि खुथाब नाजानायाव जेरैबायदि प्रमद बर'नि नाजाथाबनाय आरो प्रमद बर'नि जेरैबायदि सुपार 50 मुंखौ दोननानै कचिं लानो थाखाय UPSC बे कचिंखौ दिल्लीयाव दैथायहरदोंमोन आरो UPSC बे एग्जामखौ प्रमद बर'नि नाजानायाव सुपार 50 मुं होनानै एग्जामखौ होदोंमोन। लोगोसे आं दिनैनि समाव आं खावलायो जोंनि बर' माहारिनि गेजेराव 50 जननि गेजेराव जों बुंनांगोन सासेबाबो सानैबाबो जों मोजां रिजाल्टखौ मोननांगौमोन। नाथाय दिनैनि समाव जोङो नायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव फरायनाय बा कचिं लानाय जिखुनु जाया मोनफ्रोमबो बर'फोरनि माखासे नाजानाया जोङो सेंग्रा सिख्लाफोरखौ नाजाथाबनाय आरो फरायनायाव बर' हारिनि गेजेराव जोङो अरायसम मोजांखौनो बुंनांगोन। जेरैबायदि बर' हारिनि गेजेराव माखासे नाजाथाबनाय सेंग्रा सिख्लाफोर थायो अब्ला जों 50 जननि बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ। नाथाय जों प्रमद बर'नि सुपार 50 दैथायहरजादों आरो बे UPSC बे एग्जामखौ होनानै मानो थाखाय मोजां खबरखौ जों मोननो हायासै बिनि आन्दोआव माबाफोर दं नामा? बिनि थाखायनो आं खावलायो जाय प्रमद बर'नि बेबायदि हाबाफारि लानानै दिल्लीयाव कचिं लानो थाखाय दैथायहरदों बिथांमोना जेरैबायदि बिथांमोननि सम मथे खबर लाहैनांगौ सम मथे बिथांमोननि एसेबाबो हेफाजाब होनांगौ बेबायदि समाव UPSC सरकारनिफ्राय बिथांमोनखौ मोजां गाज्रि खबर लानो थाखाय बिथांमोना सम होनो हायाखै नामा? बिनि थाखायनो जों दिनै मानो थाखाय सासेबो सुपार 50 निफ्राय मानो थाखाय दिनै दाखालिसो रिजाल्ट होनाय बे रिजाल्टआव जों मोजां खबरखौ मोनाखै। 22 नि बे कचिं होनाय आरो बे कचिंनि गेजेरजों बिथांमोना एग्जामाव जों मोजां खबरखौ मोनाखै आरो थांनाय बोसोरनि जि कचिं होनाय आरो एग्जाम बेखौ देग्लायसो मोनो आरो देग्लायनि बे कचिं आरो बे एग्जामखौ जुदि होयोब्ला खालमासिसो जों मोनगोन। बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव जाय प्रमद बर'आ बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'नि जिबायदि बुंनाय प्रमद बर'आ सुपार 50 मुंखौ होनानै दिनै सासेबो मोजां रिजाल्ट मोनैनि सायाव प्रमद बर'आ मा फोरमायगोन? जोंनि बर' सेंग्रा सिख्लायाथ' फरायनाय आरो नाजानाया जोबोद मोजां नाथाय आन्दोआव माबाफोर दं नामा? आरो बिथांमोननि जेब्ला कचिं लानाय टाइमाव UPSC सरकारनिफ्राय जेरैबायदि खबर लानांगौ बिथांमोनखौ बेबायदि सम मोनाखै नामा?